खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव उदालगुरि माजबाद पुलिस बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव फिन हमनो हाबावदों 30 केजि गांजा। नंगौ उदालगुरि माजबाद पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव फिन आरोबाव 30 केजि गांजा हमनो हादों पुलिस बिफाना। बे गोख्रों अपारेशननि समाव माजबाद पुलिसा 30 केजि गांजाखौ माजबाद आदर्श बाहादुर गामिनिफ्राय हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि पुलिस बिफाना गांजा जगायनायाव लोब्बा थानाय सासे सन्देह गोनां सुबुंखौ खादों। पुलिस बिफाना फोरमायनाय बायदिब्ला हमजानाय सुबुङा माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय आदर्श बाहादुर गामिनि बलेन दैमारि होनना फोरमायदों पुलिस बिफाना। आरो बे गोख्रों सिग्रोमनायखौ माजबाद पुलिस थानानि इनचार्ज अफिसार नीलबज्योति नाथ, एसआई चित्रालिन दास आरो पुलिस बेटालियननि मावफारियाफोरा दैदेनदोंमोन। मख'नो गोनांदि हमजानाय गांजानि इन्टारस्टेट मार्केट बेसेना 3 लाख रांसो जागोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। जाथायनि सोमोन्दै माजबाद पुलिसा 28/25 दफानि सिङाव केस रेजिस्टार खालामदों आरो नायबिजिरनाया बे समाव सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों।